Hi guys, नोंथांमोनखौ जोंनि जौगाफु लाइमोन चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक बानायनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबाव दे नोंथांमोननि मेन केमेरामेनानो जोंना नों सिदा गसं दे हा होनलायनानै दै ओं दे बुं दे थौ बिमा जायाखैसै र' दे जायखिया बेनिफ्राय थौ होननायनिफ्राय जाबाय माबानो आंनिखौ मोनबा आङो बेबायदि जाथारबाय नै बे जोंहा बिमायासो काट ओरै फैलाय फेमालि ओरै फैफिनलाय सिखारनानै दलद थांलाय बेखौ ओरैजाय बुलाय लांनानै मोननांगौबा जाबाय दा थामजो नायनो फैदोंमोन गयबो जाहोआ साहाबो थांदो आइ होननानैबो गाबनांगोन सानैजों बेखौल' लादो जाबाय बिहामजोआबो मोनबाय मोननायालाय होद नों मा खालामदों आं एक्सारसाइज खालामदों नै आइ खाथियाव फै आइ खाथियाव फै नोंसोरखौ आइयासो सोरबाफोर दंमोन नामासै एसे गायलाबाव दे जाला बेहायनो आंनाबो खर'मासो जाबाय नामा आमालि बिलाइ जोंना मस्ला बरि जाबानो बानलु बिदै लोंबानो बा थाङोनो माथो खोनालाबायथारदों खालामबाय दे आंखौ लाग्रोदो सियारा दोनफिनला ओइ लानोसै दा दे बिनिफ्राय बेलेग एंगोलजों माबा सासे राखावरासि जायगासिनो रेडि सासे राखावरासि खालामनो मिथिला रेडि रायलाय र' गोबालायनाङा ग्रोब्रा गामिसे खालामहैनो नागिरदों हाथलायदो होमबा दे थांदो जोंनि जावजा बिजावजालिनि फिल्म शुटिंआव दिनै बिसोरनिफ्राय आं बिहामजो नायफैदों दा बिहामजोखौलाय मोनलांबायमोन सानसेयावनो नायफै सानसेयावनो लाना थाङो फाग्लासो केमेरामेन बाबु आं फिसाजो हरनो मोना दिनै जोबोर खुसि हाथायानो लोमनायथाराखै एकदमबारे फिसाजोआबो गाबनोनो रोङाखै मोदैयानो गरसेबो गैया आङो गोदो बुंखादोंमोन हौवानाव थांबा दागाब होननानै बिखुनजोआसो गाबबा थैजासिम बिमायासो बांसिन गाबो दा मिसाखौ मा बुंनो आं थगाया बिहामजो आंना सानै जागोन या बिसोर खामानि गैथारा एखेबारे एक्स'नो रोङा जाथारो नै आमखा नोंना बिहामजोआ मा नाम होनना बुं बिदिनो गोजान ओइ बियावसो जानाय नोंनाथ' बिहामजो सानै मा नामब्रा नै माबा मा होनो सासेना फावदुर सासेना हायलु ओइ दायबावदो बिराद बिथारमोन नामा सासेया बै गोसथोना लाबोनाया गावदांदां जों नायनानै लांफैनाया एकदम मा होनो बिथार नामा मोजांथारब्रा फट' साबायनायावलाय नायदो केमेरामेना जि एंगोल लाना साबायदों केमेरामेना बिदि खस्थ' मोनखायो बे जाहैबाय ड्रनजों साफायनाय थांगासिनो जोङो दिनै नै जावजा बिहारि स्ट्रिं खालामनो थांगासिनो दं बे जोंना पार्ट 2 जागोन दे एबारनिया दिनैनिया दिनै खालामगासिनो आरो दा बेफोरनो जोंना गासिबो माबाफ्रा मा होनो एक्टर एक्ट्रेसफ्रा बिनि गेजेराव दङ सोरबा बिमा दङ
ओरै सिगाङाव दं माखासे ओरै सिगाङाव ओरै हिर'फ्रा नै हिर'आ नै आं दा गुन्दाया बिराद समायगौमोन आरोना गारिफोरखौ नायलाय एसे खाथ्राखा हेभि नै बिथाङा नै सासेया जोंनि मा होनो निउ फेक्टर जानो गोनां दा बिनि एक्सिडेन्ट नुबा नोंसोरो बिराद खाथ्रा जाथारगोन नै बिथाङा नै बियो सिनायखायो दा मानसिखौथ' ना फादौआ नुखादों आरो नैखौ नाय नै बिहावसोआ मोजां ना आं जाबाय मा होनो जे फादमोनि मानसि माने लानो सानैयावनो जायासै नै बिथाङा बिया खारबाय ओइ नै बिया खारबाय हिनजाव बुग्रा फैगासिनो जोंनि आं एक्टर जानो गोसो गैयामोन एकदमबारे आं गुन्दायाव साननो नागिरथारदोंमोन बिराद थिसनथारबाय बे डाइरेक्टराबो सोर डाइरेक्टराबो थाङै थुङै आंनि बियावसो जाहैबाय मा बुंसै आंलाय आरो बिसोरखौ आरो दा बुंसै आरो माम्मी तुरुल्ला उम्मागो Start. Deh. Ama nanti kalau saya ke beri deh. Cut. माथो मोनबावनोसै से गाबोन हले 12थानि सिगांनो बेदरखौ लायना दोनफैखागोन आं सेरनैसो नांगौबा फोरान जाबाय थागोन बुरि ओरैनो साथामल'खा फिसाजो आरो आं नोंल'सो दे बोराय लाबोदो मोनजायाबो गोबाव जाखाबाय आं मालाय बेसे बारियाव नै ओरैजाय नायग्रा दङ हेलौ हाय नै जोंना 110 बुरे ओ बुरि मानसि खालामखो दिनै ओंख्रिया माथो जोंना जोगोनार बिजौसोलै बुरि जायो दे बेनो थांखुखौ जानाय लाला आं पटेन्सियेल रायलायफिननो लुबैबायसो आं ओरैजाय दंमोन नामालै दहाय बिदिनो दंमोन दा मा नांगौ आंनो मा खोथा होना फैयामोन नोंथां हास्लाबासै मा बिनिखौ फोरोंदो ओमफ्राय दा आंखौ होनासै दे गोबाला आं थांला फाना आंखौ नायना बुंदो एक्शन हामबाय दे बेखौनो लादो आं थांला आं थांफिनला आफाखौ लादो दे नोंसोर थांफिनदो होननानै गाबदो एसे आं मा बारनो फैयाखै आंखौ नायना लांफै ओंनो सिरि दहाय बायदो जाबाय दे बेहा जेबो फादान गैया देखलो नायदो मिनिजोब्बायसो गाबनायानो थांदो आफा नोंसोरखौबो माबा आसोल फारसे हमखा सानैखा नालाय एन्जार गाबबाय दिनै सनानै दे ओइ जारौ होनबाला जायाबा दे जाबाय सना फावदुर होनलायबानो दे हख्लाय र' गोसोखांदा सानसे गाबज्रिहरदोब्रा सासेखौ हायुरना फावदुर मोनलायब्रा गैला फावदुर हो फावदुरसो दावनिया फावदुर बा मा खलबे गार आं मोन हागोन आमालै हायलु सना नोंसोर सानदों मानो बिदि जालायबाय थायो फालाय जाबाय नोंसोर सासेसो लायबाव गारगोनलां रागा जोंबा बोखे बोखे खालामदोर एक्टरा जाथारनांगौ दै गोदोनाया ख्रे नायनांगौ बेबोला ओमफ्राय
गेजेर गेजेर थै खाजोब्बाय एसे लाबाय था दे ओमफ्राय कन्ट्रल कन्ट्रल नै एसे थांनो सानसे थांखांबा सानैजों नायहाबलायदो जाबाय नायलाय हगार सिखारनो रोंनायनि र' नों खेबबेसे रोंनांगौ नों ओरै बोगोन ना एसे लासै लासै थाबाय भाई अबेसिम दावगालांनो नागिरखो सानजा दाखालिसिम दाखालिनि दाखालिनिया लावगानि आरो लावगिनि सदा थांसैलाय ए आंनिसैलाय स्टाडि दंफायोलै नै आंनोसो नांगौ बेखौ लादो दे नों होनबा केमेरामेनाव टेक दिस युर फन होननायसो जासिगोन आंना दावदैयाबो गावनि माबा गैयिखौ फैया होननानै गावनि जेनेबा दिनैहाय माबा गैयिखौ फैनाय नङालै ओइ जाव गैला सोरना एक्सट्रा सासे गैला दिनै सोर सासे आसोल फावदुरा मा नाम मोनलाय फावदुर आसोल फावदुरानो आसोल फावदुरा गैला मा जाबावनोसै बिदिनोलाय आयो आंना फावदुरानो फैयासैब्ला आंलाय सोरजों थाबावनो आंबो आं बायदि हिनजाव सानै लाथारनांगौ